बिहावखौ बुनो होननानै गसंख्रांनानै फैदों फिसाजोनि साइड लानानै नोङो खोथा बुंनो दाफै आंखौ होननानै नङाब्ला आंना आथिंबो आखाइबो मोननैबो जिखारजोबो बोराय मानसिब्लाबो आं मोनथिनाय नङा आंना आखाइया जिखार खायो होननानै बिहावखौ बुनो गसंख्रांदों जाय बाथ्राखौ दिनै बियो नंखायै आंनि बिफानि सायाव एलिगेसन होदों आंनि बिफाया बुनो फैदों होननानै जेब्ला सासे आंनि बिफाया आंनि जोनोमगिरि बिफाया जेब्ला बेफोरबादि खालामजायो आंनि बिफाया दाहा जादों दिनै नोंसिनि मोजांनि थाखाय आं नोंसोरखौ बानजायदों नाथाय नों आंखौसो बुनो गसंख्रांलायदों नोङो आंनि दिनै न'खरखौ नों फोजोबस्रांनोसैमोन नोंसिनि संसारखौ नोंसोर मोजां जालांथों फिसा मोनलायबाय दायो नोंसोर मोजां जालांथों साननानै आं बुजायदों नाथाय नों आंखौ दिनै बुनोसो गसंख्रांलायबाय होननानै बिफाया बे समावहाय दुखुजों बुंदोंमोन मानोना आंनि सायाव अननाय दङ जोंनि संसारखौ गोरोबफिनथों मोजां अनलायना गोरोबफिनथों नैबेखौ साननानै आंनि बिफाया नाजादों मोनसे समावहाय ओरैबादिबो जादों बेखौबो आंनि बिमा बिफानि मेगनावनो जादों बे जाथायाबो जेब्ला आं गोरबोआवमोन सिजार जानायनि सिगां आं गावनि बिमा बिफानि न'आव थांनानै थाहैदोंमोन सिजार जानायनि साननै सिगां बियो आंखौ बे दिनखालि बियो आंखौ सिंस्रियावनो बुनानै आंखौ गसंनो हालायै जासे बियो बुदों ओरैबादि जादों बै दिनखालि आङो प्लास्टिक मोनसे दैदोंमोन बे प्लास्टिकआव जेबो गैया बेयाव बे प्लास्टिकआवहाय जास्ट बे प्लास्टिकखौ आं गथाल' खालामनानैहाय ओरै फानदोंमोन आरो आं फाननानै खादों ओरै बोसोनानै खानानै आं बे मबाइल गेलेबाय थादोंमोन सफायाव जिरायनानैहाय आरामनो आङो बेखौहाय एदावनानैहाय ओइ होननानैहाय आं एदावदोंमोन ओइ होननानै एदावनाय लोगो लोगो आंनि सायाव रागा जोंनानै आंखौ सिंस्रियावहायनो गोरबोआव गथ' लेर गोनां हिन्जावखौनो सिंस्रियावनो बुनानै सिदा खालामनो हालायै जासे आंखौ गाबख्राव होलायदों बियो नैबेफोरखौबो आंनि बिमा बिफाया नुजोबनाय आंनि बिमा बिफानि मेगननि नोजोराव बेफोरबो गासैबो जाजोबदों होनब्ला दिनैहाय गावनि फिसानि सायाव एसेबां दिनै नंखाय बाखायै बुजानाय सोजानाय अयथासार खालामजानायखौ नुनानैब्लाबो आंनि बिमा बिफायाबो दिनैसिम नाजागासिनो दं बोरै संसारखौ गोरोबहोनो हानाय संसारा गोरोबथों मोजां संसार जालांफिनथों फिसा मोनबाय फिसानि मोखांखौ नायनानै गोरोबथों बेखौ जादों दिनै आंनि बिमा बिफानि सायाव आरोबावनो नंखाय एलिगेसन होबावदों जाय समावहाय जोङो सम जोङो फैनानै थाफैयोमोन बे समाव आंबो प्रेगनेन्ट अबस्था नालाय छुट्टि मोनब्ला सानफा साननै छुट्टि मोनब्ला अबाव थांगोन मागोन जायो न'आवहाय फैनानै थाफैयो ओरैबादि जादों बे समावबो न'आव दंहैयोमोन आं छुट्टि लानानै आं कामाख्यागुरिनिफ्राय छुट्टि लानानैहाय हस्पिटालनिफ्राय छुट्टि लानानै आं न'आवहाय दंहैयो बिमा बिफानि न'आवहाय गावखौसो लोमजादों होननानै गोथां थगायदों इसोरा बिनि साक्षी इसोरा जोंनि सैथोनि साक्षी आं जुदि थगायदोंब्ला इसोरा सानसेब्लाबो बिनि साजाखौ आंखौ होगोन बै दिनाव बे लोमजायाखै नैबे इसोरनि बाइबेलखौ आं कसम लानानै नैबे बाइबेलखौ आं देखायनानै बुङो नैबे गोथार बिजाबखौ बै दिनाव बे लोमजायाखै जादोंमोन आंनि बिमाहासो आहार बायावहाय मोनसे टिउमार बादि जादोंमोन जायनि जाहोनाव आंनि बिमाया हमिय'पेथिनि मुलि जादोंमोन आंनि बिमाया हमिय'पेथिनि मुलि जादों ओमफ्राय मुलिया फार्स्ट जाजेननाय नालाय एडजास्ट जायाखै ओरैबादि सान्दुं दुंख्रावनाय जोंना छातनि न' आरो गोजौआव जेबो सेड गैया सुदु मात्र छातल' सानजौफुआव सान्दुङा थिं दुंख्रावनानै बन्दाबन्दियाव ओरैबादि दुंख्रावो ओरैबादि हिट ना गाहायावहाय गोग्लैयो आंनि बिमाया फिट नाङा बादि दौ जादों आंनि बिमाया मुलि जानानै अभार माने कन्ट्रल खालामनो हायियाव आं बे अबस्थायावहाय आंनि रुमावहाय एसि दं नालाय बिनि थाखायनो आङो बिमाखौ आं रायदों
एसेबां गरम नुनानैबो मा बायराव थाबाय थाखो एसियाव फैदो एसियावनो थाथ'फैदो सफायाव उन्दुथ'दो नङाब्ला गाहायावहायनो आङो मेट बना होनायसै बे मेटनावनो उन्दुथ'दो दान्दिसे बु रेस्ट लादो होमब्लासो नों आराम जानायसै ओरै एसे गोबां पावारनि नोङो मुलि जादों मुलियाबो एडजास्ट जायाखै नों बिनि थाखाय बिदि जाबाय होननानै आं बुंदों आंजों ब्रा ब्रा बुंबाय थाजानायलाय फैनो नागिराखै बिजामादै दंखाय बिसोरबो लाजिनाय मोनदों बिसोरो फैनो नागिराखै किन्तु आङो ब्रा ब्रा बुंनायलाय गाव बिजामादैयालाय मा जागोन आरो गावनि फिसा बेबो बे फिसाखौनो लाजिनांगौ नामा आं बेफोरबादि बाथ्रा बुंनायलाय आंनि बिमाया फैनानै सफायाव उन्दुनानै थादों जेब्ला सफायाव उन्दुफैयो आंनि बिमाया रागा जोंनानै ओंखारनानै गम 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 ओंखारनानै थांदों होमब्ला मोनानि सम बायराव जिरायबाय ओंखाम जानायनि टाइम जाबाय बिमाखौ आङो ओरै जोथोन लादों बिमानि देहाया मोजां नङा खर'आ गिदिंदों बिमाखौ आं ओरै जोथोन लागासिनो दं आं मोनथिया आं सानदों बार जादों खोमा आं बेफोरबादि सानदों माबा मोनसे खामानिफोर मावदों खोमा होननानै सानदों ओरैदे बियो रागा जोंनानै बियो सात गोजौआव थांनानै थाहैदों आं मोनथिया बेखौ आं बिमाखौ आं जोथोन लानायावनो आं बेस्थ' ओरैबादि दाना हर जाबाय ओंखाम जानायनि सम जाबाय ओंखाम जानो लेंहरबाय फैया दाग मारिनानै सिरि थाबाय ओंखामा खुरनानै होबाय जायासै ओंखामखौबो नै दा जागोन बियो साननानै आं ओंखामखौ साइड खालामनानैहाय दोनहैफिनदों किचेनावहाय सात गोजौआव थाबाय दाना सात गोजौआव थायै अखा हाबाय अखा हादों एसे अखा थाइफ्रिनायलाय गाहायाव फैनानैहाय मा होनो बारान्दायावहाय सफा दं बे सफायावनो जिरायनानै थाबाय आं लेंहरबाय हर गेजेराव ओइ फिफा फैद' उन्दुनो फैदो होननानैहाय आं बुंदों माथो जानाय बिमासो दा माथो जानाय फै होननानैहाय बियो गाहायावसो उन्दुदोंना होननानैहाय बेथ' बिमायाथ' गाहायावसो उन्दुदों जों गोजौआवहाय बिसिनाव उन्दुनायसै फैदो होननानै बिमा असुस्थ' गारनोबो हाया बिमाखौ आं बोरै एसेग्राब गरमावहाय दुंख्रावना गरमाव असुस्थ' बिमाखौ आं बोरै एरन हरनो दे रागानो जोंथोंसै थाथोंसै साननानै आं सिरि थादों जेबो बुङाखै सानदोंमोन आरो हर गेजेरावहाय थांनानै दा उन्दुहैगोन गावनि खामानि जोब्बा आं सानदोंमोन उन्दुहैयासै आं उन्दुस्ल'लांबाय अखानायै जेब्ला बेरेफुंजानि आं नुयो आंनि फिसाया आंनि खाथियाव गैया आं सोङो माथो जोंलाबायदों ना माथो नोंलाय होननानै रागा जोंखो ना माथो होननानै आंखौ होदावदों नोंसोरबादि आं लाजि रोङि नङा आङो ज' उन्दुलायग्रा नङा आंहा मान सनमान दङ नोंसोरबादि मा होनो ज' उन्दुलायग्रा बिमा बिफा फिसा लाजि रोङि बेफोरबादि उन्दुलायग्रा नङा आङो होननानैहाय बुंदों आंखौ अपमान खालामदों लाजिनाय मोनदों आङो थेवबाबो आंनि बिमा बिफायाबो सिरि थादों आंबो सिरि थादों रागा देखायनानै ओंखारनानै फैदों बियो बै दिनखालि नैबेफोरबादि सैथोआ बेसो रायजोफोर बेफोरबादिनो गोरलै बाथ्रायावहायनो दावराव दावसि खालामो बाहाना नागिरै दावराव दावसि खालामान हरना गुरना गारि लानानै ओंखारलाङो आं लाखिनो थाखाय आं समावहाय आं समान आं खारजाबलांफानानै गारि साबिफोरखौ आं सिख'नानै दोनहैयो थांनाङा एसे हराव नों अबाव थांनो नागिरदों माबा मोनसे जाहैबा आंहा मा जागोन नैबेफोरबादि आं नागिरो जाय बाथ्राफोरखौ दिनै बियो आंखौहाय नंखाय बाखायैहाय आंखौ एलिगेसन होदों आंनि सायाव नंखाय बाखाय एलिगेसन होबाय दिनैहाय आङो गारि साबि सेयोनो गावनिफ्राय गारि डकुमेन्ट सिख'नो नागिरोनो मा होनो माबा मोनसे गावखौ अयथासार खालामोनो नैबेफोरबादि हरना गुरना एसे एनै बाथ्रायावनो दावराव दावसि खालामनानै हरना गुरना ओंखारनानै खारलांनो नागिरनायावसो गावनि फिसाय जानायलाय आंनि देहानि देहा आंनि मोदोमनि मोदोम फिसाय माबा मोनसे जायोब्ला मा जागोन आंहासो खहा जागोन फिसा लानानै आं हालाय हाबाय जागोन नैबेखौ साननानै आं अननायजों आङो होसोजाब आं साबिफोरखौ आं सेख'नानै लानो हास्थायोमोन गारिनि डकुमेन्ट्सफोरखौहाय आं लाखिनानै दोननो हास्थायोमोन जाहाथे बियो थांनो हाया हरना गुरना होननानै नों थां मोजाङैनो मोजां नों थां
उनाव थाङोब्ला खिन्थु आं हरना गुरना नोंखौ हगार हरनो हानाय नङा होननानै समावहाय आङो मानसिखौ आङो गस्लायाव हमथाबबायनानैहाय लाखियो समावहाय आङो गारियावनो जिरायथाबनानै आं सिटआवहाय थायो आं सालायनो होआ आं थांनो होआ नै बेफोरबादि आं जादों आं गोबां सैसोबोदों एसे एनै बाथ्रायावहायनो रागा देखायो खारलांनो नागिरो हरना गुरना हरनि 12टा 1टा मिन्थिया खारलाङो नै बेफोरबादि खालामो नै दिनै बेफोर गासैबो आंनि सायाव दिनै दाय जाफैबाय फैयै फैयै हिन्जावा गाज्रि हिन्जावा अयथासार खालामो नै बेफोरबादि गारिनि डकुमेन्टस सेलाय माबा साबि सेलाय नै बेफोरबादि बाथ्राखौ दिनै आंनि सायाव एलिगेसन लागायदों बेबादिनो रायजोफोर सम सम दावराव दावसि खालामा बेबादिनो खारलांबाय थायो आंहाबो गोसोआव असान्थि जानोसै अबाव थांखो अबाव माखो जै न'निफ्राय ओंखारनानै फैयो रागा देखायनानै फनबो दिखाङा माबो दिखाङा अबाव थांखो अबाव दंहैयो आंहा टेनसन जायो जों हिन्जाव मानसि नालाय जोंहा गोसोआव गिनाय फैयो अबाव थांखो मा खालामहैखो अबाव थाङो थाङा जोंहा साननाय फैयो आङो समावहाय आं थेवबो बुथाबो हबे लोगोनाव आङो फन हरै हरै आं खबर लाहरनो थांदों नामा जोंनि बाबुनि बिफा थांदों नामा जोंनि बाबुनि बिफा मैयानिफ्रायनो गैया न'आवहाय रागा जोंनानै थांदोंमोन मबाइलबो थिखाङा माबो थिखाङा अबाव दं आं मोनथिया नुब्ला खबर मोनब्ला खोन्थाहर उमुक लोगोनियावहाय सोंहरलाय आंनियावहाय नाम्बार गैया नै बेफोरबादि बुंहरै आं सोंहरोमोन दिनैहाय बेबादिनो खालामै जाय समाव गाइखेर पेकेट बायनायनि बे दावरावा जादों आंखौ कामाख्यागुरियावहाय बुयै लामायावहाय बुयै लाबोदों आरो आं गारिजोंहाय आंखौ आरो आंनि बिमाखौ आंनि फिसाखौहाय लोगोसे सिथारनो नागिरदों नै बे जाथायनि उनावहाय बियो अखानायैनो बियो खारलांदों बिदि दावराव दा न'खरावहाय बाबा बुजायनायनि उनावहायबो आंनि बिफाखौहाय बियो गावनोनो बिदि बुनो थाखाय गसंख्रांलायनायनि उनावहाय बियो अखानायैहाय फुङावनो बियो खारबोदों जेबो रायलायालासेनो बियो ओंखारनानै फैदों आं दुखु मोनदों थेवबाबो मा खालामनो सैसोनो गोनां जादों फैनानै बियो आदै अफ्रिनि न'आव थाहैदों आदै अफ्रिनि न'आवहाय समाव आदा थुब्लावनि न'आव समाव आदै देरहासातनि न'आवहाय बियो थाहैदों आं सम खबर लाहरबायदों आङो दुखुबो मोनदों आं उन्दै फिसाखौ लानानै आं हालाय हाफाय जाबाय फनबो दिखाङा मेसेजबो रिप्लाय हरा अबाव दं अबाव गैया जेबो मोनथिया भिडिअफ्रावल' नुयो आदै अफ्रिजों थाफाबायनाय दुखु जादों गिखांनाय मोनदों संसारा आंहा थागोन ना थालिया माब्रै जासिगोनसै आं सानै आंनि गोरबोआ दुखुजों जिंगा सिनायजों आं बुंफबबोदों थेवबाबो आंनि मोनसेल' नाजानाय जेरैखियाजा आंनि फिसायखौ आं फोसाबनांगौ जोङो संसारखौ मोजां जालांनांगौ नैबेखौ आं हास्थायै आं नाजाबोदों बिनि उनाव बियो कয়েक दिन उनावहाय जेब्ला आङो लोगो लेबाफोरखौ फन हरै आं बुंथाबबाय थादों थोनहर बेखौ थोनहर गथ'आबो देहा मोजां नङा आंबो देहा मोजां नङा थोनहर होनबाय थानायलाय बियो कয়েक दिन फैदों बियो फैनानै बियो आंखौहाय मोजाङै मोजां आंखौ बुंफैदों दे हिन्जाव आंहाबो थाखा फैसा थोला नोंनाबो बेथना थोला गथ'नि जानो लोंनो थाखाय उसुबिदा जाथारबाय नै बेफोरबादि बाथ्राखौ बुंनानै बियो बुंदों जाहैबाय आं खामानिखौनो नागिरहैनोसै आं खामानिखौनो मावलाबायहैनोसै मा मोनो बेखौनो आं मावलाबायहैनोसै आं आसामाव थांनोसै क'क्राझाराव थांनानै आं खामानि नागिरहैनोसै होननानैहाय बियो बुंनानै आंनिफ्राय आंखौहाय बुंनानै बियो फैनायनि उनावहाय बियो आदै अफ्रिजों जेब्ला फैयो बै समावहाय लटारि टिकेट फानफैदों बिसोरो रायजो राजा नोंथांमोना बयबो मोनथिगौ जाय समाव उदालगुरिनि मोनसे कमिटिनिफ्राय मोनसे लटारि टिकेट फाननायनि माबाखौ हगारदोंमोन बे टिकेटखौ बियो फानबाय बायदों खामानि नागिरनो थांदोंमोननो फादारफोरनियाव खामानि मोनैनि थाखाय बियो बे लटारि टिकेटखौहाय फानदों होननानैहाय बियो आंखौ बुंहरदों
दे माव जेबो नङा मावदों मोजां आंबो जेबो बुङाखै नाथाय फन हरोब्ला फन दिखाङा जेबो मोजां खोज खबर लाहरा नै बेफोरबादि खालामबोदों गोबां समाव जाय जाहोनाव आं दुखु जाबोदों आङो फिसा लोमजाब्ला लेंहरबाबो फैया माया नै बेफोरबादि खालामदों गोबां रागा देखायहरो आं समाव दुखु नांदों लोगो लेबाफोरजों थानानै गावनि न'खर बिसि फिसाखौनो बावगारबाय नामा होननानै आं सानदों आरो समाव आं बेनि जाहोनावनो सानसेखालि आं आदै अफ्रिखौबो आङो फन हरनानै आं रायहरदों हिन्जाव फिसा गोनांखा मानसिखौलाय गावनि न'आव दोनना लानानै नों मा खालामनो सानखो आदै ना जोंनि संसारखौसो नोंलाय सिफायना होनो सानखो होननानै आं रायहरदों बिसि फिसा दङ लोमजानाय सानाय जायो एसेबो खबर लाहरा फनबो रिसिभ खालामा माबो रिसिभ खालामा रायलायाबो दिनैबो बेरायबायनाय गाबोनबो बेरायथिंबायनायल' नुयो खमसे खम हायाबाबो सप्तायाव खनसे खननैखौथ' फैनानै नायखावफैनो हागौ नै बेफोरबादि होननानै आं आदै अफ्रिखौ आं रायहरदों जायनि जाहोनाव दिनै आदै अफ्रियाबो जानो हागौ आंखौ दुसि होदों आंखौ रायदों हिन्जावनि सभाब चरित्रआ मोजां नङा होननानै नाथाय आं सासे हिन्जाव जानानै आंनि न'खरखौ आं बासायनो थाखायसो आं मा खालामब्ला बोरै मा जाबावगोन आं राहा गोथे जादों आं जेखौनो आं मोजां सानदों आं खालामदों आं बुंहरदों सोरजोंबा आं गाज्रि मोनजादोंब्लाबो आं रायहरदों आंनि फिसायखौ बुजायनानै थिनहरनो हाया नामा नोंसोरो फिसा लोमजानाय दं देहा गाज्रि हिन्जाव दं बेफोरबादि उन्दै फिसा नागारनानै थांदों मानो नायफैया माया नै बेफोरबादि बाथ्राखौ बुंहरदों दिनै बिनि उनावहाय गोबाव थायै फैया माया फन हरबाबो उल्था नांलायहरो आंखौहाय फानबाय माबाय आंखौहाय आं बादि गाइखेर बायनो हायै मायै नानान रोखोम आंखौ ससियेल मिडियायाव बखि फैनायनि उनावबो आङो थायै आं गोबां नाजानायजों सानसेनि दिनाव बियो फैदों बै दिनखालि आङो आइ आफानि न'निफ्रायनो आङो कामाख्यागुरि फारसे आङो आवगायलांदों आं आसाम बर्डार फारसे आङो सि लायनो थाखाय आङो ओंखारदों ओरैबादि जादों रायजोफोर बै समाव आं सिखौ आं फाना बे समावहाय आवगोल जे फानोमोन गोरबोआव थानाय समावहाय बै समाव बे फाननायफ्रा गासैबो गावनो फानजोबोमोन नाथाय बिनि उनावहाय जेब्ला बियो आंनि मबाइलफोरखौ गारख्रुबना होजोबदों आं जेबो ना भिडिअ लाबोनो हायो ना मानो हायो नै बेफोरबादि आं गेजेर माखौ आं गोबाव आं सिरि जानानै थादों आंहा फुन्जि थाखाबो गैया जेबो गैया आखाइ खालि बे समावहाय बियो आंखौ बुंनानै थांनायलाय आङो थाखा गरसे गरनै आं खामायहैनोसै आं थांनोसै होननानै बुंनानै थांनायलाय आं फिसाय हिसाबै आंनियाव थाखा गैया हिसाबै आं बिहरदोंमोन बै समावहाय आङो जे फिसानि थाखाय एसे हर नैबेफोरखौ आं बुंहरदोंमोन नाथाय बियो आंखौहाय रायहरदों लबिया थाखा थोनो रोङाखै नोंनि साख्रिनि बेथनालाय बहा थांखो नोंनि सेलारियालाय बहा थांखो नोङो थाखा बिहरदों हौवानिफ्राय नोङो थाखा दाबि हरदों लाजि रोङि लबिया थबिया नै बेफोरबादि आंखौ रायहरदों आं दुखु जादों आंनि फिसाया जुदि आंनि फिसानि गांनाय उखैनायखौ बुजियासैब्ला आं जोनोमगिरि बिमा जानानै आं माबा मोनसे खालामनांसिगोन होननानै आं जिंगा सिखांनायजों आंहा सनानि नेक्लेस दंमोन सनानि नेक्लेसआ बै समाव बियो दामा 70-80 हाजार टाकानि सनानि नेक्लेसखौ उपाय गैयैयाव आं बाध्य जानानै आङो 56,000निनो आं फाननो हैनो गोनां जादों फानहैनानै लाबोनानै बे थाखाजोंनो आङो माखासे मानि थाखाखौहाय आङो सि दिखांफिननोसै आङो होननानै आं मा होनो गोसोआवहाय आं स्थिर खालामदों आरो आङो बे समावहायनो आङो EMI जोंहाय आङो गंसे मबाइल लायासै आंनो क्रेडिट कार्ड दं नालाय बे क्रेडिट कार्डजों आं EMI आव लानानैहाय आङो मबाइल गंसे बायासै आरो बे सनानि नेक्लेस फाननाय थाखाजोंहाय आङो सिनि बिजनेसखौ आं स्टार्ट खालामफिनदों आं एसे एनै आं सि लाबोजेननानै आं फानफैजेनदों नै बेफोरबादि थाङै थुङै सानसेखालि जेब्ला आङो थाङो सि लायनो थाखाय आं कामाख्यागुरि मोनहैबाय थिग बे समावहाय बियो आंखौ फन हरदों आं खोन्थाहरदों नै आङो सि लायनो थांनो नागिरदों आसाम बर्डारावहाय आं कामाख्यागुरियाव दङ होननानैहाय
गारिबो मोनलायाखै बै दिनखालि ओमफ्राय गावगा आंखौ बुंहरबाय दे जेरावबो थांनांला कामाख्यागुरियावनो जिरायना थाथ'दो आं थांगासिनो आं बङाइगावनिफ्राय दानो आं थांगासिनो गारि लानानै फैदों आं नेबाय थादों कामाख्यागुरियाव जिरायनानै बेसेबांबा गोबाव आं नेदों जेब्ला सफैयो सानैजों थांबाय जिखौ लायनानै फैबाय गोदान गोदान डिजाइनफोरखौहाय लानानै फैबाय आरो बै दिनखालिनो जों प्लानिं खालामलायबाय दे जाबाय बेफोर गासैखौबो बावगारनानै जों सिनि बिजनेसखौ जों स्टार्ट खालामफिनदोनि थाखा फैसानिबो प्रब्लेम जायो जोङो बै समावनो फिसालानि नाम होनानै जोङो ब्रेन्ड बानायदोनि नैबेफोरबादि बाथ्राफोरखौहाय जोङो रायलायलायदोंमोन जेब्ला न' फारसे फैयो आइ आफानि न'आवहाय जेब्ला मोनफैयो सि गोदान लाबोनाय एसेबां गोबां सि लाबोनाय नुनायलाय बिसोरबो खुसि जादों आरो मा डिजाइन लाबोदों नैबेफोरबादि ओमफ्राय बिसोरो हाबफैयाखैमोन आंनि रुमावहाय जों बिसि फिसाय दङ जोंनि रुमावहाय आंनि रुमावहाय आङो हाबदों जों सिखौ बेखेवनानै सफायाव साजायजोबदों आङो मोनसे डिजाइनफोरखौ ओमफ्राय बे समावनो आङो आंनि बिमा बिफाखौ आं लिंहरदों आंनि बिमा बिफाखौ आं बुंदों नै मामि नायफैदो नै डिजाइना माबादि मोजां मोनदोंना मोनाखै नायफैदो नै बे लेटेस्ट डिजाइन बानायनाय जादों नायफैनानै आं लिंहरथाबदों जेब्ला लिंहर जायो बिसोरो फैदों मोनानि सम हरसै अब्ला हरनि सम बिसोरो फैनानैहाय बिसोरो जेबो खालामाखैबो बेखेवनानैबो नायाखै सायावल' प्लास्टिकनिफ्राय बोखांनानै मोजांखा होननानैबानो बिसोरो फैनानै नायफैदों बिहाव बिखुनजोआ फैनाय लोगो हाबफैनाय लोगो रागा जोंनानै बायराव ओंखारनानै थांदों आरो बिमा बिफाया मोनथिया बे बाथ्राखौ बि जे रागा जोंनानै ओंखारना थांदों बिमा बिफाया बे नायनानैल' प्लास्टिक सायावनो ओरैनो नायनानैल' ओंखारनानै थांदों बियो दसे उनावहाय बियो रुमाव हाबफैफिननानै आंखौ रायदों बियो मानो प्लास्टिक सायावल' मानो ओरैनोल' नायनानै थांखो बेखेवनानै नायजोबनो हो जेसेबां दं गासैखौबो बेखेवनानै नायजोबनो हो नैबेफोरबादि रायदों आं बे समाव आं बुंदों हे नोंलाय माथो गोरलै बाथ्राखौनो बिदि खालामो बिमा बिफा नायनायालाय माथो जाखो नैबेफोरबादि आं बाथ्राखौ बुंदों नैबेफोरबादि बाथ्राखौ बुंदों आं मोनथिया बि जे बेबादि गोसोआव एसेबां रागा जोंनानै थागोन रागा जुगुमनानै दङ आं मोनथिया बिनि उनावहाय दाने मेंनाय देहा लानानै ओंखाम जानानै लोंनानै दाने आं उन्दुबाय जेब्ला आं उन्दुबाय रोमो मेगना नांदों आंना आं उन्दुदों माब्ला बियो गारिखौ लानानै बियो हरना गुरना ओंखारना थादों आं पात्ता मोनस्लामाखै जेब्ला 11:30 सो जादों हर आं हठात करे आङो सिरिजात मोननानै आं फिफा मैथो थांखो होननानै जेब्ला आं बिसिनाव नागिरबायो मानसिया गैया आं बायराव दं नामा होननानै नायखंख्रेबायहैबाय गैया मानसिया सात गोजौआव नागिरहैबाय जेरावबो गैया मानसिया फन बुबाय आं फन बुब्ला आंखौ बुंहरबाय आं ओंखारनानै फैबाय लामा गेजेराव होनबा कामाख्यागुरि बारबोबाय 12:20 मोनफैबाय न'बाय हाय जाबाय आं हाबाब मा बिदि मानसि जाखो बोरै बिदि जाखो नोङो मा खालामनो सानखो नों एसे हरना गुरना मानो ओंखारनानै थांखो आंजों फंसेबो आंखौथ' एटलिस्ट नों थांगोन आंखौ मोजांथ' बुंनानै थांनो हागौमोन नैबेफोरबादि आं बाथ्राखौ बुंदों नाथाय आंहा न' बां गैजायालै आं बादि मानसिया भिखारि मानसि आं बादि मानसिखौहाय नागिरनायनि दरखार गैया मा गैया नैबेफोरबादि बुंहरदों आं उन्दै गथ'खौ लानानै आं हालाय जादों बिनि उनाव फैनानै बियो भिडिअ बानायलाबाय फैदों बियो हौवाहाबो न' दं होननानै जाय समाव बियो फैफिननानै बियो आदै अफ्रिनि न'आवहाय थाफैदों आदै अफ्रिनि न'आवहाय थानानै बियो भिडिअफ्राव बुंबाय बायदों हौवाहाबो न' दं गावनि जबखौ लानानै लेबेल देखायग्रा हिन्जाव हौवाहाबो न' दं हिन्जाव मानसिया माब्लाबाबो हौवा मानसिखौ गावनि आथिं सिङाव दोननो हाया माया नानान रखम बाथ्रा बुंदों नाथाय जाय समावहाय नोंथांमोन बयबोनो मोनथिगौ बिनि बिमा बिफायाबो फारसेथिं आंखौ न'आव सोआ जाय बिसनाथ सारियालियावहाय बिसोरो हादानावहाय बिसोरहा न' दंमोन बे न'आवबो बिसोरो आंखौ लिंहरफेराखै सोफेराखै आरो क'क्राझारावबो बे समावहाय न'आनो गैया थेवबाबो आंखौ भिडिअ बेफोरबादि बाथ्रा बुंदों नोंथांमोननि मेगनावनो बे न'खौ दिनैहाय
कनस्ट्राक्शननि बायजेनायनिफ्राय लानानै कनस्ट्राक्शननिफ्राय लानानै दिनै न'खौहाय बानायनो हाजासेयाव नोंथांमोना नुबाय नै बेफोरबादि बाथ्रा जाबाय थादों दावराव दावसि फन हरबाबो फनानो दिखाङा माया आं टेनसन जादों आङो बुंदों बै समावबो दे बिदिबा नोङो आंखौहाय बिदि बुंदोंब्ला ससियेल मिडियायावहाय नों आंखौ बदनाम होदोंब्ला हौवानि न'आव थाया हौवानि न'आवहाय फैया माया बेफोरबादि बाथ्रा बुंदोंब्ला आं थाहैगोन आं सुटि मोनब्ला थाहैगोन नों रुम रेन्ट लाफिनदो क'क्राझाराव आं थाहैगोन होननानै आं बुंदों बे समावबो आं जेब्ला बिदि बाथ्रा बुङो रुम रेन्ट लादो होननानै आंखौ रागा देखायदों आंहा थाखा फैसा गैया आं रुम रेन्ट लानो हानाय नङा नै बेफोरबादि आंखौ दोद्रिदों ओरै सान ओरैबो जाया ओरै सान ओरैबो जाया आंखौ बेबादि आंखौ हालाय हाफाय असान्ति असहाय खालामै फैदों बेबादिनो बुंजाबाय थायो वाट्सएपफ्राव स्टेटासफ्राव होलाबायबाय थायो आङो मा खालामबावनाय अबाव थांनानै थाहैनांगौ आं बुजि मोनाखै दे होनबाबोनो जाय न'खौ कनस्ट्राक्शन बे समावहाय खालामजेननो हमबाय बेयावहायनो थाम्बु प्लास्टिकनि थाम्बु खोंनानैहाय मिस्ट्रिफ्रा बेयावनो थादों मिस्ट्रिफ्राबो मालाय नङामोन गावनिनो आंनि बिखुनजोनिनो फंबायफोरानो बे न'खौ लुफैदोंमोन नालाय दे होमबालाय बेयावनो आङो थाहैनायसै होननानै आं थांदों आं 15 दिननि आं छुटि लानानै आं हौवानि खोथा लानानै आं थांदों जेब्ला आं थाहैयो गावहानो असुबिदा मोनबाय गोजां बोथोरनि सम उन्दै फिसा बे फिसाखौ लानानै अबाव थागोन अबाव मागोन दिगदार जादों बै समावहाय बै आबै अनजलि बड'सा बिथांजोआ इसोरबादि बिथांजोआ दिनै बिथांखौबो बियो रायदों बिथांजोखौबो बियो रायदों जाय समाव न' बाङानो गैयामोन न' बां गैया गावनि बेबादि रायलाबायबाय थानायनि थाखायनो दिनै आं बिनि खोथा बादिनो आं गंग्लायनानै न' बां गैयाब्लाबो जेरावनो दोनजायो आं बेयावनो थाहैगोन होननानै आं थांदों जेब्ला थाङो गावहा दोननो थाखाय जायगा गैया आंखौहाय गाव आबै अनजलिनो फन हरनानै बियो बुंहरदों खावलायहरदों आबै आंनि बिसिया फैदोंमोन गथ' लानानै आंहा न'आनो गैया आं अबाव दोननो मानो जाबाय दिगदार जाबाय असुबिदा जाबाय नोंनि न'आवसो थानो जायगा मोनगोन नामा सोंहरदों दे अरजाया फै जाहरदों बेसारा लेंहरदों दोनदों 15 दिन दोनदों माइरं दाइरं थाव साबुन जेबो बायना होआखै बिसि फिसाखौ दोनहैदों 15 दिन खाम मा होनो गेजेरावहाय मा होनो सानसेखालि दाउ बेदर लाङा हैदों गेजेर माखावहाय सबजि राइसनि नैबेफोरबादि मोख्रै मैगं मोख्रैल' खननैसो लांना हैदों बिनि अनगायै माइरं दाइरं थाव बानजु संख्रै जेबो मोनसेबो होआखै आं लाजिनाय मोनदों आं उन्दै गथ' लानानैहाय आं संनो ना आं मा खालामनो आं संनो खावनो ना मा खालामनो नैबेफोरबादि आंनि हालाय हाफाय अबस्थायाव बेसारा बै आबै अनजलिया गावनि गोलोमदै फसर आंनो थाखाय संना खावना जाहोदों टाइम बेफोरखौ दिनै बावगारजोबनानै बै जाय इसोर बादि अननानै जोंखौ जायगा होदोंमोन बै मानसिखौ दिनैहाय नंखाय बाखाय दिनैहाय बदनाम होफैदों मानो बे आबैनि सायाव मानो रागा जोंदों होनब्ला बै आबैया गोबां बि 15 दिन आंखौ बिनि न'आव दोनहैनायाव गोबां बाथ्राखौ नुदों गावनि मेगनजों नुदों बै आबैया मानोना बै आबैनि न'आव जेब्ला दोनहैयो बै समावहाय गथ'आ बिफाखौनो लोगो मोना नालाय बारा बिबौ बिबैजों थाग्रा सर' आंबो डिउटियाव थाङो बिबौ बिबैजोंनो बांसिन सम थायो नैबेबादियाव फिसाया गाबख्रावबायदों मोनानि समाव जेब्ला गाबख्रावबायो फिसाया फिफाखौ सिनाया फिफा बामनो नायबाबो फिफाखौनो सिनाया नैबेबादि बे समावहाय आं बुंदों न'आवनो थांला नालाय फिसाखौनो अननायानो होला नालाय फिफानि अननायखौनो मोनला फिसाया बोरै सिनायबावनो नैबेफोरबादिनि थाखायनो दिनै बिदि जाबाय होननानैहाय नोंनि थाखायनो दिनै फिसायाबो सिनायला माला नैबेफोर बे बाथ्राखौ जेब्ला आं बुङो आंखौ रागा जोंनानै आंखौ बुनो आखाइ दिखांदों
आंखौ बुखथायाखै आखाइ दिखांदों जेब्ला रागा जोंनानै बै समाव आं बुंदों दिनै नों आंखौ आखाइ दाहो नों गोबां आंखौ बुबोबाय सोबोबाय आं सैज' खालामबोबाय दिनै नों आखाइ दाहो आं नोंनि हिन्जावसो नोंजों बुजानो थाखाय आं हिन्जाव जायाखै आं नोंनि हिन्जावसो बिनिखायनो आंखौ आंनि सायाव नों आंनि मोदोमाव आखाइ दाहो नैबे बाथ्राखौ आबैया गावनि मेगनजों नुजोबनाय गावनि खोमाजों खोनाजोबनाय जायनि जाहोनाव दिनै बियो बे आबै अन्जलि बड'साखौ बियो दिनै एलिगेसन होदों दिनैहाय बेखौ गाज्रि होननानै रायजोनि सिगाङाव बियो देखायनो नाजादों बिनि उनावहाय आरोबावनो गथ'नि जानाय लोंनायखौ बेयावबो बे 15 दिन थाहैनायावबो बियो गिदों बियो फिसाया जेब्ला बे समावहाय सेरेलेक जायो सेरेलेकखौहाय जेब्ला आङो संनो थाखाय आं दै जानो आं बुंदों दे बिफा गलायसै एसेनो अनलि सामुसथामल' गलायदों सामुसथाम फिसानो उदैयानो बुङा सामुसथामा एसे गिदिरल' माबाजों सामुसथाम होनाया मा उदै बुंनो फिसाया खुरैफा जायो आं बुंदों लगायनानै एसे बुरजा लगायनानै बेनो बांद्राय जानो होनाङा नैबेफोरबादि बाथ्राखौ बुंदों बांद्राय जानो नाङा जानायनिल' होननानै उन्दै गथ' 6 मासनि गथ'खौनो गावनि गोरबोनि फिसाखौनो मालायनि सिगाङाव गिदों बै दिनाव आबैयाबो नुदों गावनि फिसानि जानायखौनो 6 मासनि गथ'नि जानायखौनो गिनाय नुदों आबैया जानायनिल' होननानै बुंदों फिसाखौ नैबेफोरबादि बिनि उनावहाय बे 15 दिन थाबाय थानाय समावहायनो आंखौहाय सानसेखालि आङो देहाया बिराद गाज्रि जाखांदों आंना ओरैबादि गोबानाय जादों जानोबो हाया लोंनोबो हाया जादों आंखौ MRM हस्पिटालाव हरजों हर लानानै खारनांदों उन्दै फिसाखौ लानानै मोनथिया मा जादों सिङाव गोबायोल' जानोबो हाया लोंनोबो हाया नैबेबादि अबस्था ओमफ्राय नै फारसेथिं बिनानावा खारदोंमोन सासे सेंग्राजों दिनैनि दिनाव जाया हौवा बेजों खारदोंमोन बे समावहाय बिनि सिगांनो खारदों गोबाव जाबायमोन आरो खारनानैहाय बिसोरो थादों सादि मोनाखैमोन ओमफ्राय नै सादिनि डेटआ बिसिना फिक्स जादों आरो फिक्स जानानै बिसोरो रिसेपसन हौवा फिसायनि न'आवहाय रिसेपसन खुंनायनि नै बि दिना साननैल'सै आंनि देहाया ओरै फारसेथिं गाज्रि बेखौ नुनानै गावनो बिखुनजोखौ फन हरनानै MJआ बुंहरदों जे मामि सासेनि देहाया नै गाज्रि गबादोंल' मा जादों मोनथिया जानोबो हाया लोंनोबो हाया ओरैहाय आंनाव नै बिनानावनि हाबाबो दङ आं थांनांगोन फैनानै थाफैथ'दो होननानैहाय आसामाव लिंहरदों बिखुनजोखौ बेंगलनिफ्राय बिखुनजोआ अखानायैनो खारलांदों बिनि उनावहाय आंनि देहाया गाज्रि जानानै आङो गावनि देहायानो खेलदेंगे जादों सेलाइन होयै दोननो गोनां जादों आङो ना जानो हायो ना बिसनानिफ्राय सिखारनो हायो नैबेफोरबादि अबस्था उन्दै गथ'खौ आं लानानै थांदों बे 5-6 मासनि गथ'खौ सोर नायदों बै समाव बै आबै अन्जलि बड'सा आबैया गाव बानानै आंनि फिसाखौ बायै बिखुङाव बायै बियो खामानि मावबायदों बिखुङाव बायै बियो ओरै खारसोबायनो गोनां जादों बियो गावहा ओरै बायरावहाय खामानि दं लटारिनि खामानि दं माबा खामानि दं होननानै ओंखारनानै थाङो ओरै फारसेथिं आंनि जब्रा देहाखौसो नायगोन आंनो जानो लोंनोसो नायगोन ना आंनि फिसाखौ नायगोन नैबेफोरबादि हालाय हाफाय अबस्थायाव आबै अन्जलि बड'साया बेसेबां दुखु खस्थ' खालामनानै बियो नायना होदों थेवबाबो दिनैनि दिनावहाय बिथांजोखौ बेसेबांबा गाज्रि होननानै बुंदों बिनि उनावहाय बिनानावनि हाबानि जे दिन थारिख बे 3 थारिखआ सनोसै गाबोन बादियावहाय थांगोनसै दिनै बादियावहाय आङो सोंदों जे सोर थांनोसै माब्रै खालामखो आंनिथ' देहाया नै बेबादि अबस्था आं थांनो नाजादों थेवबाबो आं थांनो होननानै बुंदों थांनो होननानैहाय आं प्लानिं खालामदों देहा गाज्रिब्लाबो आं थांथाबगोन होननानै आं साननानै रेडि जादों नाथाय जेब्ला आं हरनि समाव आं सोंदों सोर थांनोसै बोरै प्लानिं खालामखो होननानै बे बुंदों सोर थांनो रावबो गैया सोरथो थांनो होननानै नैबेफोरबादि बिमा थांगोन बिफा थांगोन आं थांनोसै नैबेफोरबादि बाथ्राखौ बुंदों
बै दिनावहाय बै समावहाय आं बुंदों न'खरनि जाथि भागिफोरखौ रावखौबो खबर होआसै नामा होननानैहाय खबर होनांगौबो दंमोन दा होननानैहाय दा हाबाया जोंनि न'खरनिसो आंनि बिबोनांनिसो नोंनि बिनानावनिसो जोंनिसो फिसानि हाबा होनबा दिनै जाथि भागिफ्राबो जाथि भागिफ्राखौहाय जुदि लिङाबा बुङाबा सोर थांनो सोर मा बुंनो दा जाथि भागिफोरखौ लिंनांगौआ जोंनिसो कर्तब्य दा नोंनिसो कर्तब्य नों बिदा हिसाबै नोंनि कर्तब्य बिमा बिफानिसो आंनि बिहाव बिखुनजोनिसो कर्तब्य होननानै आं रायदों बे दिनखालि आं बुंदों बेखौ बुजायदों जेब्ला आं बेफोरबादि बाथ्रा बुङो अब्लासो बियो सानखांनानैहाय बियो तुरान बियो फना फनि खालामनानैहाय बियो बड'लेण्ड ट्राभेलार गारिखौ बियो बुकिं खालामदों आरो गावनि मानसिफोरनो सोर सोर थाङो खबरा खबरि होदों बियो उदालगुरिनि गावनि जाथि भागिफोरनो बेखौबो बियो सानबावाखैमोन दिनै जाय हिनजावखौ बियो दुसिदों आंनि बिमा बिफाखौ आंनि न'खरनि मानसिफोरखौ सैयानानै दिनै आंहा गोरबोआव जुदि अननाय गैयामोनब्ला बिसोरनि सायाव दिनै आं बेफोरबादि आं साननानै आं बुजायगौमोन नामा देहाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जानायलाय गावनो आंखौ बादा होदों दा थांसै नों होननानै नों थांनांला थादो दा दिगदारसो जागोन एसे गोजान लामा होननानैहाय बादा होदों मानोना बिनानावनि फिसायनि न'आबो बिसनाथ सारियालियावसो क'क्राझारनिफ्राय बिसनाथ सारियालि थांनांगौआ बेमानि लामा नङा हानाय नङा नोङो थांनो थादो होननानै आंखौ बुंदों थेवबाबो बै मोनायाव आं बुंदों दानिया मा खालामनांगौ जाखो आं सहैयाबा सहैया माबा मोनसेथ' हैनांगौ दंमोन माबा मोनसेथ' दायित्व दंमोन आं बुंदों ना बिसनाथ सारियालिनिफ्राय मा होनो माबाफोर शकेस गद्रेजफोरखौनो लांना हैनोसै नामा आं फैसाखौ हरनोसै नों लांनानै हैफादो होननानै आं बुंदों बे समाव आंखौ होदावदों आं लांना हैया आं थाङा आं बिदि लानानै थाङा आं बेबादि माल बुस्थु माल माथा आं लानानै बुद्रुबायग्रा मानसि नङा आंखौ बिदि दाथोन आं लांनो हानाय नङा होननानै आंखौ रायदों आं सान्दों मा खालामबावनो बिबोनां सासेल' आंहा माबा मोनसेथ' आं खालामनांगोन हथाथनो आंहा सना गयना बायनोबो आंहा खमथा गैया आं जा हायो आं माबा मोनसेथ' आं खालामनांगोन आं मा खालामगोन मा खालामा आं हरसे मानि आं सानै आं थादों अखानायैहाय फुंजानि आं आबैखौ होनदों आबै अनजलिखौहाय आङो बुंदों आबै अनजलि बड'साखौ आं होनदों आबै थुलाय एसे क'क्राझार थांनि दिनैहाय आंनि बिबोनांनि हाबा दङ दा बाबुनि बिफाया थांगोन नै आंथ' सहैनाय नंला आबै आंनि देहाया बारा मोजां नङा आं माबा मोनसे गिफ्ट बायनानै हरनोसै आबै आं सानबाय मा हरगोन हरा आं खासानि थुरसि खासानि ग्लास खासानि खुरै बेफोरखौनो आं हरनोसै नामा होननानै आं साननानै आं लिंलांदों आरो बेबादिनो आबैया लांदों क'क्राझारावहाय खासानि थुरसि गंनै खासानि थुरसि मा होनो ग्लास गंनै खासानि खुरै गंनै नैबेखौ आं बायदों बे समावहायबो मा होनो अबेया मोजांसिन जागोन अबेया मोजां जाया दाम अजनफोरखौ सुनायनानै नायदों बे समावहायबो बे गाव बुंदों जे बादो बेखौनो लाद्लाबायलानो जाबाय रेजें बुस्थुखौनो एसे जेया ल' क्वालिटिनि बेफोरखौनो लानो थिनदों नाथाय आङो बुंदों ना बिबोनां सासेनिल' हाबा बेबायदि हरलाबाया आं साननानैहाय आङो मोजां क्वालिटिखौ आं नायनानैहाय आं हरदों 5,500 थाखा बिल खालामनानै आङो हरदों बुंनो गोनां गैयामोन आं बिदि हरदों होननानै बुंनो गोसो गैयामोन आरो बुंफैफेराखैमोन नाथाय दिनै जाय खेथ्रआव दिनै आंखौ एलिगेसन होदों दिनै आं बुंफैनो गोनां जाबाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बिनि उनावहाय आङो बायनानैहाय आं बुंनानै आं थिनहरदों खोन्थाहैदो नोमबाजैया सफैयासै नैबेखौहाय हरदों होननानैहाय खोन्थाहैदो होननानैहाय आं बुंहरदों बे थांखांनाय लोगो लोगो आङो क'क्राझारावनो ओरैबादि देहाया बारानिफ्राय बारा जानानै आं गबादों आबै अनजलिया आंखौ लानानै बुद्रुखबायनो हायाखै आंखौ बुद्रुखबायनो हालायाखै बियो खुनुरुखुम आंखौ टट'जोंहाय बियो न'सिम लानानै थांदों न'सिम लानानै थांनानैहाय आङो न'आवहाय सिरि मुलि जानानैहाय आं थाहैदों आंखौ जोथोन लादों आंनि बिमायाबो दंफैसैमोन नालाय बे समाव आंनि बिमाजों बे आबै अनजलिजों जोथोन लादों बिनि उनावहाय बियो जेब्ला बिनानावनि हाबा जानो थाङो हाबा जाखांनानै अखानायैहाय जेब्ला बियो फैयो
अखानायैहाय बियो फैनाय समावहाय जाय सामागुरियावहाय दायो न'खौ लुदों बे समावहाय बेखौ कनस्ट्राक्सन खालामजेनदोंमोन नालाय कनस्ट्राक्सन खालामनायखौहाय जोंबो नायदोनि बे ओरैनो हाबबोखागोन न' लुनायावनो हाबबोनानैहाय नायबोगोन होननानै बुंदों जोंबो एसे थांनि होननानैहाय आङो देहाखौ एसे राखां मोननायलाय आङो थांदों आंनि बिमा फिसाखौबो लादों ओमफ्राय आबै अनजलिखौबो लानानैहाय आं लाफानानैहाय आं थांदोंमोन जेब्ला बे न'खौहायनो नायनानैहाय जोङो फैफिनो गावनि गारियावहायनो गाखोदों जों ज' बयबो गावनि गारियावनो गाखोनानैहाय बे समाव जों फैगासिनो दंमोन फैयै फैयै जेब्ला मेडिकेल कलेज खाथियावहाय जेब्ला फार्मासियावहाय फिसानो नान लानांगौ होननानै बुंदों आङो बे समावहाय नान बायनो थांनायावहायनो नाननि दामखौ नुनानै गिख्रंनानै बुंदों बेनोहाय ओंखामखौनो थुसोनांगौसै बेसे बिनि थाखाय नान बायनो हानो नान बायैनो गैजायै जाजोबनोसै आंहा हावरिया जाजोबनोसै बेनो नान बायनो हाला ओंखामखौ थुसोनांगौसै नैबेफोरबादि बाथ्राखौ बुंदों जेब्ला बेबादि बाथ्राखौ बुङो आबै अनजलि बड'साया बे समाव बुंदों हाब गथ'आ दाबो हाथाय थैसेयानो रज'वाखै नों बे गथ'खौ बोरै ओंखाम थुसोनो नागिरखो होननानैहाय उन्दै गथ'खौहाय कि बिदि खालामजालाबायो नामा होननानैहाय नैबेफोरबादि बाथ्राखौ बुंदों आबैया आरो बिनि बेफोरबादि मोनसे आखल आखुथाय मावनायफोरखौ बे आबै अनजलि बड'साया नुजोबदों गावनि मेगनजों रोखा रोखा जायनि जाहोनाव दिनै बियो आबै अनजलि बड'साखौ बियो नायनो सैया आरो बियो बोरै दिनै आबै अनजलि बड'साखौ रायजोनि सिगाङाव गाज्रि दिन्थिनो हागोन नै बेफोरबादि सल' बाथ्रा बियो बानायनानै बुंफैदों दिनै आं बुंनो गोसो गैयामोन बेफोरबादि बाथ्राखौ नाथाय बुंफैनो थाखाय आं बुंफैनो गोनां जाबाय मानोना बिनि नंखाय एलिगेसन होनायफोरनि थाखाय दिनै आं फारि रोखा सैथोखौ आं खोन्थाफैनो गोनां जाबाय बेल' नङा आबै अनजलि बड'साल' नुवाखै मानोना जाय न'आव थाहैदोंमोन बेयो बिसोरनि मन्दिरनि गेस्ट हाउसमोन नालाय बेयाव थाग्रा पुर'हितआबो नुदों जोंनि बेफोरबादि बेले बेजे बेबादि आंनि दुखुथिया जानायखौ नुदों जायनि जाहोनाव जै दिनखालि आङो ओंखारनानै फैयो आं जेब्ला फैनाय समावहाय आङो खुलुमहैनायजों आङो एसे गोबाव सम थानायाव बानजु संख्रै थाव साबुन माइरं दायसेबो बायना होआसै आंनि फिसाया नै थाइसेबो थाखाबो होआखै बेखौ नुनानैहाय आं लाजिनायजों आं एसे थाखा आं होबोदों जेब्ला आं थाखाखौ दैहोयो बै समावहाय बिसोरनियावहाय जे मन्दिरनि पुर'हित मन्दिरनि बान्थे बे बान्थेया बेखौ नुनानै बियो बुंदों दे नानि नों मोजाङैनो था नोंनो मोनसे जिनिस हरनि आं मोनसे बुस्थु बे आंथिखौ गाननानै ला होननानै बुंदों गाननानै ला नोंनि न'खराव गोबां असान्ति दं नोंनि जिउआव गोबां दुखु दाहा दं आं नुनो मोनदों नोङो मेगनजों मोदैजों नों गाबबाय थायो नोंहा बेमार आजारबो दं नों बेखौ गाननानै लायोब्ला नों एसेबाबो नों गोजोननाय मोनगोन नोंनि गोसोआव फोथायनायजों गाननानै ला होननानैहाय आंखौ होदों जुदियोबा जों दिनैहाय जों बेफोरबादिखौ फोथाया बे गावनि पार्सनेल मेटार पुर'हितना बेखौ होनायलाय आं बे थाखा जेब्ला आङो बिनोहाय खरस बरस जानायनि थाखाखौहाय आं जेब्ला दान बादि आं होयो बे समाव बि जेब्ला बेखौ होयो आं सिरियै आं बेखौ आजावनानै लादों ना आं लाया होननानै आं अपमान होनो बानानै आङो नाजावनानै लादो बे नाजावनानै लानानै आं बेखौहाय न'आव लानानै आं थांदों खिन्थु आं गानाखै ओरैबादि जाय बाथ्राखौ दिनै बियो नंखाय बाखायै बुंदों नंखाय बाखायैहाय दिनै थाबिस गाननानैहाय थाबिस फाननानैहाय नै बेफोरबादि थाखा जादों मादों बोख्ल'नानै जायो नै बेफोरबादि गोबां एलिगेसन नंखाय बाथ्रा बुंफैदों बेसेबां दुखुनांथाव दिनै सासे एसे गिदिर मा बैसोआवबो गिदिर सन्मानावबो गिदिर दिनै बेबादि मानसिखौनो दिनै बियो अपमान होनो थाखाय गाराखै नायदो रायजोफोर अब्ला आंलाय सासे आं बादिखौलाय बियो जाब्रा सानो जाब्रा आरोबाव रायजोफोर जाय बाथ्राखौ बियो जावले आंखौ नंखाय एलिगेसन होबाय थादों मास्टार हौवाजों गोसो थोलायो होननानै